Hi everyone, welcome back to my channel. Gaskubang channel बरायनाय थाबाय दिनै मोनसे गोदान ब्लग लाना फैलायबाय आरो ना आङो नोंथांमोना जुदि आं भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला अन्नानै जोबजासिम नायलांबानो जाबाय जोंहा माने दिनै बाजैनि बिमामोन फैनो नागिरदों आरोना बाजैलानि आइमोन फैनो नागिरदों नायलांबाय थादो लोगोफोरा जाला नामा गेलेजाया बिस्राबो खामानि थायो दे जल्दि हामारा हायै नै नांगोन ओइथिं मालाय सानैया होख्लायथारबाय र' जानला मोनला दाबुं भिडिअ लादो रे नों थिखांनो हाया दोन मालाय हाखादो सिख्लाफोरा कुम्बिना मोना हाबग्रोबा बबेथिं जागोन जागोन एसे साबग्रोनांगौ फावसाय हाला हारसिं हायाखै बे सफा मोनसेखौ बाहेराव दिहुनथ'ना दोननाय जादोंमोन आरोना सिङावहाय रावबो जथ'नाय जाया होननानै खिन्थु दिनै आलासि फैगोन नालाय सिङाव सोफिननाय जासिगोन नै सोगासिनो जोंना थिखोग्राफोराबो जि बुरजाखा गिलिर नालाय थिखांख'नोनो हाया नै लासै लासै सोगासिनो बे मोनसे रुमावनो आलासिफोरखौ जमा जिरायहोनोसै दिनै मोखां नायलायलायनो जा गोबावसैमोन फैयाबो आलासिफोरा जेन थेन सफाखौ सोनो हाबाय दरजाजों ग्रोबनो हौवाफोर गैयि हिनजावफोरानो मावबाय बिसोरा बोथोर होनबा नोंसोरखौ लेंहरगोन दे सोर फैनो नायदो दिदोम आलासि दिदोमा मावनांसिगोन आरो एबारो ओंखारबोग्रो नोङो नांथागोन मोनसे लांजाबावगोन दे ए बुटेका हिपिटार ना मा नों मानो मानो सोर फैगोन सिक्रेट सोर मानसि फैनो नागिरदों हा वेलकाम खालाम दे आलासिनि जायगायाव बटेकाया जिरायग्रोबाय नै बटेका हाय बोल' केमेराफोरा बारा थिग नङा गावसोर जिरायग्रोदो आलासिनियाव सैतानथारलै नोङो जिरायग्रोबाय पिपिखौ होना दोनदों नै रायजोफोर रेडि जाबाय र' जिरायनायफोरा काप प्लेटफोरखौबो आरामसे सुनानै लाखाबाय नै साहा लोंनो थाखाय रेडिनो लोंबानो जासिगोन आरो नैथिंजाय नै गिलास बासन बर्तन गासिखौबो रेडि सुबाय संनानैसो लाबोगोन नालाय आलासिया माने ओमफ्राय नै जोंहा दाउ लकेल एसे एवबाय आरोना बेनिफ्राय खुसियाबो दङ नै खुसियाखौबो संनोसै खुसियाजों दाउ लकेलखौल' संसै आरो ओमफ्राय सालाद एसे बानायगासिनो नै बाजैमोना जि रायलाय हागासिनो नै साथामबो नायलांबाय थादो लोगोफोरा बिदिब्ला बेलेग खांखाबाय आलासिफोराबो सफैबाय नै मेथाइ रानगासिनो जोङो साहा होग्रोनोसै आरो जागोन आरो आलासिफोरा नै स्पेसियेल जाग्रा बुस्थु लाबोदों आरोना देखादो खोमालै नायो मोनामफुंजोबलायनाय जागोन उल्था देबासो गेब्लेयो नाफाम संग्राफ्रा आलासिफोर लाबोनाया नै गिदिर गिदिर हटकेसआव सोना लाबोखाजोब्बाय लकेल दाउ रानग्राया लकेल दाउ रानदों नै लकेल दाउ
नै बिथिंजाय आरो आलासिफोरा संनानै लाबोनाय अनलाजों दाउ जि टेस्टि नुखादों लोगोफोर जि गोबावसैमोन अनलाजों दाउ जायैया खारै ओंख्रि जायैया दिनै जानोसै आरो ना होख्लायनोसै मालाय संनायखौ आरो बिराद गोथावबो मोनोना ओमफ्राय बेयो जाबाय लकेल दाउ आं एसे उनावसो लादोंमोन नालाय भिडिअखौ एसे खम थानायावसो लानाय जाबाय आरो ना नै जाबाय ना माने जानायखौ लाबाय थायासै राननायखौ नै जाबाय अमा जि बुरजा बुरजा संना लाबोदोंमोन आरोना नै आरो एबार जोंनि जानायनि लाहार फाहार जाग्रोना लानोसै आरोना नै आरामनो ओमफ्राय नै अखाबो थाइफ्रिदोंमोन ओमफ्राय आलासिफोरा थांनो आथुर जाबाय आरो एसे गोजानबो नालाय लामाया आरो लोगोसे आलासि आइ बाबामोननिसिम थेंक इउ थाबाय फैनायनि थाखाय बाय बाय रायलायबाय आरो दा नै जोंना फ्रिसा दिनै ओरैबायदि सान्ति ना जि बुंखादों मैगं थाइगं फिथाइ सामथाइजोंनो बारा गोबाव लायासै आं भिडिअखौ लोगोफोर अननानै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होदो बाय बाय